Hello friends, welcome back to my channel. आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअआनो जाबाय माबोरैहाय ट्रेननि टिकेटआ कनफार्म जादोंना जायाखै बेनि सोमोन्दै नायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। नोंथांमोना गुदिनिफ्राय जोबजासिम नायलांदो। जायफोर बिथांमोना मिथिखागौ ट्रेननि टिकेटआ माबोरै कनफार्मेशन जादों बेखौ नायनो रोंखागौ बिथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामनो हागोन आरो जायफोरा गोनांथि दं होननानै सानो बिथांमोना नायनो हागोन। जों ट्रेन टिकेट दानोबा नैबायदि IRCTCआव टिकेट दानोबा बिदि टिकेट मोनो। टिकेटआव लिरनाय थायो गोजौहाय PNR नाम्बार होननाय। नोंथांमोना बेखौ बबेबा खाथायाव लिरनानै दोन। ओमफ्राय टिकेट दाननायाव RACआव जुदि नोंथांमोना टिकेटखौ दानदोंबा रिजार्भेशन एगेन्स्ट केन्सेलेशन होननाय बेवहाय नोंथांमोना PNR स्टेटासनि गेजेरजों नोंथांमोननि टिकेटआ कनफार्म जादोंना जायाखै, सिटआ कनफार्म जादोंना जायाखै बिनि खनले ट्रेकिं खालामनानै नायनांगौ जायो। दा बे प्रसेसखौनो आं फोरमायगोन। नोंथांमोना थांदो गुगोल क्रोमआव थांनानै खुलिदो। खुलिनानै सार्च बाराव PNR स्टेटास सार्च खालामनानै नैबे PNR इनकुवेरि इन्डियान रेलवेसखौ थुनानै होदो। थुखांनायनि उनाव नैबायदि गाहायाव मोनसे इन्टारफेस गिंगोन। इन्टार PNR नाम्बार होननाय दं नालाय बेवहाय PNR नाम्बार दहायनिखौ लिरनानै फिलआप खालामदो। आंना फिलआप खालामखानाय दं नालाय आं फिलआप खालामबाय। बेनिफ्राय नैबायदि केपचा कुइसन फैयो। बे केपचा कुइसनखौ केलकुलेसन खालामनानै गाहायाव होनांगौ जायो। बिदि बेयाव थुबा खनले गुबुन केपचा नुजाबाय थागोन। नोंथांमोना बबे मोनसेखौ होनो गोसो होनो हागोन। जेरै 511 प्लास 0 इज इकुवेल टु मा जायो होननाय लिरनाय दं। नोंथांमोना टटेल दाजाबनानै प्लास खालामनानै बेसेबां मोनो बेखौ होनांगौ। होदो साबमिटआव। बेनिफ्राय साबमिट खालामनायनि उनावनो बेबायदि नुजागोन। नैबे पेसेन्जारनि ओमफ्राय नैबे बुकिं स्टेटास नैबेहाय कारेन्ट स्टेटास नोंथांमोननि सिटआ कनफार्म जादोंना जायाखै नैबेनि गेजेरजों मिथियो कारेन्ट स्टेटासखौ। नैबे कारेन्ट स्टेटास कस्ट नाम्बार बार्थ नाम्बार ओमफ्राय इयाव लिरनाय दंना CNF बेयो जाहैबाय नोंथांमोननि सिटआ कनफार्म जाबाय होननानै बेयाव लिरदों। CNF माने कनफार्म जाबाय। ओमफ्राय B15 माने कस्ट नाम्बार बियो ट्रेननि कस्ट नाम्बार। ओमफ्राय 17 जाहैबाय सिट नाम्बार नोंथांमोना आरो बेयावबो लिरनाय दं CNF कनफार्म बेबायदि थायो। जेरै B9 बेबायदि लिरनाय दं बेयाव थांनानै गाखोनो हागोन। बिनिफ्राय जायफोरनिया वेटिं लिस्टआव दं WL लिरनाय थागोन कारेन्ट स्टेटासआव। नोंथांमोना बेखौ मोजां नोजोर होनांगोन। ओमफ्राय जायफोरनिया केन्सेल जाबाय CAN लिरनाय थायो टिकेट केन्सेल जानाया। बिनिफ्राय नोंथांमोननि ट्रेना बबेसिम मोनखो बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै वेयर इज माय ट्रेन सार्च खालामनानै एप्सखौ इनस्टल खालामनानै नैबेवहाय ट्रेन नाम्बारखौ होनानै बबेसिम मोनखो नायनो हागोन। आं दा ट्रेन नाम्बारखौ टाइपिं खालामनानै होनाय जानोसै। बिनिफ्राय नैबायदि फैगोन 12503 बे ट्रेना बबेसिम मोनफैखो बेखौ नायनो थाखाय एराइभ वाइट फिल्ड होननायाव मोनफैबायनो। बेंगालुरु केन्टनिफ्राय स्टार्टिं जादोंमोन 10:30 आव। दा वाइट फिल्डआव मोनफैबाय। बिदिनो ओरै फैबाय थागोन बबे जायगायावहाय ट्रेना सफैखो बे खारबोबाय थागोन बे ट्रेननि फट'आ एराइभ होनदों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक आरो लोगोफोरनो शेयार खालामहरनो हागोन आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लानो हागोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच।